Hero UPPL, Hero to UPPL आरो UPPL to 0. खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै जों सावरायगोन गिबिसिनथारावनो जोङो बिक्रम दैमारिनि सायाव, नैथियाव जोङो सावरायलायगोन बिपिएफनि सिएमनि सायावनो जोङो सावरायलायगोन। लोगोसे जोङो जोंनि बिटिआरआवहाय इलेक्शननि बारहावानि जुजिलायनायनि सायाव जों सावरायलायगोन रायजोफोर। बे समाव रायजो राजा नोंथांमोना नैबे बिक्रम दैमारिनि भिडिअखौ हयथ' नुबाय जानांगौ। बे सावगारिनि भिडिअनि सायाव जोङो सावरायगोन रायजोफोर। रायजो राजा नोंथांमोन, बिक्रम दैमारिया दिनैनि समावहाय जुबिन गार्गनि गानखौ लानानै रायजो राजाफोरखौहाय फुस्लायनो नागिरदों। गावखौनो अननाय दिन्थिफ्लानानै माने ओरैबायदि दुखु फोरमायनानैहाय मेथाइ खननाय जोङो खोनानो मोनदों बिक्रम दैमारिनिफ्राय। थिग बेबायदिनो काउन्सिल इलेक्शननि सिगां रायजो राजाफोरनि सिगाङावहाय एनडिएफबिखौ लानानै मेथाइ खनोमोन। एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सार जेलाव जोबजानायखौ लानानै बिक्रम दैमारिया गोबांथार दुखु दाहा रायजो राजाफोरनि सिगाङावहाय दिन्थिबोनाय जोङो नुनो मोनदों। दिनै रन्जन दैमारि सारा 66 बोसोर बैसो जाबाय। बार्थडे सेलेब्रेट खालामोमोन बिक्रम दैमारिया। नाथाय बे बार्थडे सेलेब्रेट खालामनायखौ बिक्रम दैमारिया दिनैहाय रन्जन दैमारि सारनि थाखाय बावगारलांबाय। मानो रायजोफोर? बिबानाव फैबाय, सरकाराव देरहाबाय, देरहानायनि सिगां रायजो राजाफोरखौहाय थगाय थसि फुस्लायबोबाय, गाबफ्लाबोबाय, दुखु फोरमायबोबाय, दुखुनि मेथाइ खनबोबाय एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारनि नामाव। दा देरहाबाय, देरहाखांनायनि उनावहाय रन्जन दैमारिया बा सोर, एनडिएफबिया बा सोर, बर' रायजो राजाया बा सोर, खुनु आथा फाथा जेबो गोसोआवहाय गैला। ओरैबायदि सालु बिक्रम दैमारिमोन बायदिया। दिनै नोंथांमोना नुदों सिगांनि समावबो बिक्रम दैमारिमोन बायदिया बिपिएफ मावखामोन। दा बिपिएफ पार्टियावहाय बिक्रम दैमारिमोन बायदिया बिल मोननैनि थाखायनो बिसोरो जुजिथाब रायजो राजाफोरखौहाय हाजारसे थगायबोबाय। नंगौना नङा? दिनै जोङो नुबाय फाउन्डार रन्जन दैमारि सारखौबो गोसोखांला, रायजो राजाफोरखौबो गोसोखांला, रावखौबो बियो गोसोआवहाय गैला। दिनै जोङो मेथाइ खननाय खोनादों। नैबे सावगारिनि भिडिअआव नोंथांमोना नायब्लानो जाबाय, मेथाइ खननाय दङ। जुबिन गार्गनि नामावहाय मेथाइ खननाय। ओरैबायदि लासिं बुंनो थाङोब्ला जोङो बर' रायजो राजाफ्रा एसेबां थगायसुला मानसिफोरनि खोथाखौ खोनासंनानै बर' हारिया गोजावदों। दिनै मा मोनदों? बर' रायजो राजाया मा मोनदों दिनैहाय? बिक्रम दैमारिया डेभेलप जादों, कास्टम बसुमतारिया डेभेलप जादों, प्रहलाद ब्रह्मआ डेभेलप जादों, रिन्जय बर'आ डेभेलप जादों। मा डेभेलप जादों रायजो राजानि थाखाय? 5 मास थांखाबाय ओरैनो। इलेक्शन फैनायनि नामावहाय आरोबाव ड्रप थाबावखागोन खामानिया। आरोबाव बिनि उनावहाय इलेक्शन फैबावखागोन। खुनु रायजो राजानि थाखाय डेभेलपमेन्टनि खामानिया जाफुंगोनखौ नुहुरखायाखै रायजोफोर। सासे बामोनजों सलायजानाय। दानिया खोनासं बिपिएफनि सिएमआ मा खोथा बुंदों। বুঝিপাই কি মিত্রতা এনডিএ বুলি কৈছে, কি মিত্রতা এনডিএ তাৰমানে আমি কৈ আছো অসমটো ষ্ট্ৰং হ'ব লাগে। অসম ষ্ট্ৰং হোৱা মানে বডলেণ্ড ষ্ট্ৰং, বাস। कमाल कर दिया आपने। वाह रायजोफोर, आसामा स्ट्रंबानो बिटिआरआबो स्ट्रं। बबेयाव सोलोंखो बेलाय बिपिएफनि सिएमआ? बहा सोलोंखो आसाम स्ट्रंब्लानो बिटिआरआबो स्ट्रं होननानैहाय? बिटिआरआ मोनसे काउन्सिल दानानै होजाखानायसो। दा बेखौ स्ट्रं खालामनांगौआ सोर? काउन्सिलनि लिडारफोर।
दा काउन्सिलनि लिडारफ्रा जुदि स्ट्रं जायाब्ला अब्ला बे आसाम गभर्नमेन्टआ काउन्सिलखौहाय लरग थरग खालामजोबगोन माथो रायजोफोर अब्लाथ' बिपिएफनि सिएमआ डाइरेक्टलि आसाम गभर्नमेन्टजोंहाय बाहायजादों नुखादों नोंथांमोना सोरबा आसामनि सोर मानसिया दिनै बिटिसि खौहाय सलायदों नोंथांमोना नुखादों बेखौ आं बुंबाय थानांगौ होननानैबो साना सोरबा बामोन ओरै खुन्दुं गानग्रा बिसोर जोंनि बिटिसि खौ सलायदों दा बेखौ नुसेयावबो बर' हारिनि रायजो राजाफ्रा आन्दायनानै थाबाय थानाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर आरोबाव मोनसे भिडिअ दंबावो नोंथांमोना खोनासंना সেইটোৱে কৈছে নাই এনডিএ 101টা পাৰ্টি আছে অল ইণ্ডিয়া হিচাপ নাই বহুত এনডিএ পাৰ্টনাৰ ইয়াৰ ভিতৰত যেনিবা অসমতো আছে এনডিএ বহুত ডাঙৰ টিম হওক সৰু টিম হওক গোটেই মিলাই পেলাই বহুত আছে তো ইয়াৰ ভিতৰত ৰাজ্যসভা এমপিটো আমি পাম না কোনোবাই পাব এতিয়া সেইটো লৈ মই চিৰিয়াছ নহয় इउपिपिएल पार्टीनिफ्राय भारतनि रायजो सभायावहाय सासे एमपि थिसननो नागिरदों मिथिबाय दा रायजोफोर थिसनजायोब्ला जोबोद मोजांनि बाथ्रा दा बेखौ लानानै बिपिएफनि सिएमआ मोखां सोमदों डाइरेक्ट नुहुरखादों बिपिएफ पार्टीनिफ्राय बेयावहाय रावबो थांथावना गैया नाथाय इउपिपिएल पार्टीनिफ्राय भारत सरकारा इउपिपिएल पार्टीखौहाय एनडिए आवहाय नारसिनगासिनो दङ माब्रै जोङो बजबना लाफिननो हागोन इउपिपिएल पार्टीखौहाय इउपिपिएल पार्टीखौ माखासे सुबुंफ्रा दुर्बल होननानै बुंदों आरो माखासे सुबुंफ्रा गैला होननानै बुंदों नाथाय जों नुदों बेसेबांबा ग्रोम ग्रोम इउपिपिएल पार्टीयाव गोरों गोरा मानसिफ्रा जइन जागासिनो दङ आल्टु फाल्टु खर'आवहाय साननो रोङै मानसिफ्रासो बिपिएफआव जमा जानानै दङ जायफोरनि खर'आवहाय एकदमबारे फिउचारनि थाखाय साननायानो गैथारखाया बिसोरबायदि मानसियासो बिपिएफ पार्टीयावहाय जमा जानानै दङ आरो गोरों गोरा मानसिफोर दङब्लाबो बे थाखा फैसानि लालसनि थाखाय हाबसोनानै दङ रायजो राजा नोंथांमोना दिनै नुखादों दा रिन्जय बर'आ मा थगायदों रायजोफोर आरो आं खोनानो मोनदों चेक होनायनि सिगांनो सोरनिफ्रायबा फैसा लाजेनखाबाय होननानैहाय आं खोनादों रायजोफोर बाथ्राया बेसेबां सैथो इयुनाव नुनो मोनगोन बेफोरखौबो ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन बेखायनो सिन्था खालामदो बर' हारिया सोरबायदि लिडारखौ लाबोफिनोब्ला गोजोन थासारिया मोजां जाफिनगोन आरो सिन्डिकेटफोरनि सोमोन्दैथ' मोनथियाखौनो बुंस्राबाय बिपिएफनि सिएमआ सिन्डिकेट आं मोनथियानो अब्लालाय माखौथो सिएम जाखो सिन्डिकेटखौ मोनथियाब्ला सिन्डिकेटनि सायावहाय जेबो नोजोर होआब्ला माखौथो सिएम जाखो बिपिएफ पार्टीनि हाग्रामा महिलारिया ओरैबायदि लासिं सिं बेनोनो बर' हारिनि टाइगारा मा टाइगारा बेदर जाग्रा मानसि उख्रुबग्रासो बेखौसो टाइगार होननानै बुङो धंस खालामग्रा मानसिखौसो टाइगार होननानै बुङो टाइगारा मालाबाबो गोजोन थासारि लाबोनानै होफैग्रा मानसि नङा बेयो धंस खालामग्रासो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय दा 5 दान हाबबाय 6 दानावहाय हाबनो थांगासिनो दङ दिनैनिफ्राय 6 दानावहाय हाबसिगोन बिपिएफ पार्टीनि रायजो सासन खालामनाया नायलांनोसै माबायदि मावो ना रायजोफोर अब्ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि